खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाशना जेरै नोंथांमोना नायदों बियाम सेटआप चेनेल लोगोफोर आं नोंथांमोननि थाखायनो माखासे गोबां भिडिअ कालेक्ट खालामनानै रेकर्डिं खालामनानै फोरमायथि होनो सानगासिनो दङ नैबे जोंनि बे सिजनाव 2020 मायथाइनि नैबे जोंनि नैबे BTAD एरियायावहाय दायो मोनसे इलेक्सन जागोन नोंथांमोना बयबो मिथियो बे इलेक्सननि माखासे केन्डिडेटफोरजों आं मोगा-मोगि लानानै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खोथा फोरमायनो नाजागासिनो आरो फोरमायबोगासिनोबो दङ आङो 11 नं जोंहा बावखुंग्रि कन्स्टिट्युएन्सिनि BPF हान्जानिफ्रायबो दनेश्वर गयारजों लाफुंबाय दिनै आङो 11 नं बावखुंग्रि कन्स्टिट्युएन्सिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो गोग्लैयो बेबो स' बेयावहाय जोंहा UPPL हान्जानिफ्राय MCLA महरै जोंहा श्रीमती प्रतिभा ब्रह्म मादैया माने बेवहाय माने केन्डिडेट महरै भट दारायगोन आं बेखौ मादै होनोसै ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं सिगाङावनो नोंथांखौ जोंनि बियाम सेटआप चेनेलाव खुलुमनायजों लोगोसे बरायनाय जासिबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जों बेवहाय गोबां बाथ्रा सावरायगोन कि खेबथाम देरहाखांनायनि उनावहाय जोंहा दनेश्वर गयारिया बेसेबांखिनि डेभेलप लाबोनो हादों बिथाङा सासे EMबो आरो लोगोसे बिथाङा सासे ससियेल वर्कार आरो हिन्जावफोरनि गेजेरावहाय गोबां नोजोर होयो जे मा मोननांगौ मा मोननाङा आरो बेसेबां जोंनि बर' हारिनि गेजेरावल' नङा जोंनि BTADनि सिङाव थानाय गोबां रायजो राजाफोरनि फिसाफोरा माने रेप केस जानाय मानाय जानाय बिनि सायाव गोबां लेखाबो लिरदों आं लेखाफोरखौ नोंथांनो देखायनि बे जाबाय माखासे मेगाजिनबो आरो माखासे बुक्सबो सासे बिथाङा राइटारबो स' बिथाङा गावनि इन्ट्रडिउसखौनो होना लागोन आं बिनि गेजेराव बेखौनो सोंथिखौ सोंनो लुबैबाय कि सिगाङावहाय पलिटिकेलाव हाबनायनि दाथ' 2020 मायथाइयाव नोंथाङा पलिटिकेलाव हाबबाय नङा होमबा एसे नोंथाङा सासे ससियेल वर्कारबो गोबां माखासे खोथा जों मोन्थिनो मोनबाय बिनिफ्राय बाट नोंथाङा रायजो राजानिफ्राय खोन्थाना होयोब्ला आं बेखौ मोजां मोनगोन कि नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि सिगां कि नोंथाङा मा खामानि मावोमोन मा खामानि मावबोनाय एक्सपिरियेन्सनि सायाव गिबियावनो आङो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावग्रोबाय आरो बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलखौबो आङो जोबोद साबायखर बावबाय बिथाङा दिनैहाय गोजाननिफ्राय आंनि नैबे मैदेर खर'नि बिबिं इउनिटआव फैनानै फंनैसो आंखौ रायलायनो होनायनि माने खाबु होनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय थाबाय आरो गिबियावनो आङो रायजो राजा बयखौबो दिनै जोंहा बयबो मिथिगौ जोङो सारा बुहुमनाङैनो COVID-19नि महामारिया गोबां सुबुंखौनो खहा खालामबाय दिनै बड'लेण्ड सोदोब चेनेलनि थ्रुयैनो आङो जोंनि सरकारखौबो साबायखर थाबाय बिथांमोना थाबैनो लकडाउन होनानै ससियेल डिस्टेन्सिंनि खोथा रायलायनानै बे बेमारखौ जाहाथे एथबां बारायहोआखै आरो बिनि गेजेरावहाय आङो गासिबो जोंनि कर'ना भाइरासनि वारियार्स फ्रन्टआव थानानै जाय सेक्युरिटि माने डाक्टार नार्स सेक्युरिटि आरो हेल्थ केयार आरो जाय पुलिस बिथांमोना थानानै जोंनि थाखाय मावदों बेनि थाखाय साबायखर बावबाय आरो बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो खावलायबाय जाहाथे जोङो बयबो ससियेल डिस्टेन्सखौ मानिलायो आरो न'आवनो थानानै जेसेबां मेडिकेल गाइडेन्स बेखौ जोङो लाखियो आरो जोंखौनो जों रैखाथि होयो आरो जेसेबां कर'ना भाइरास नि महामारियाव थैनानै थांबाय बिथांमोननि जिउ सुबुङा जाहाथे आलो गोजोनै सोरगोआव थाहैयो बेखौबो आङो दिनै बुंथिबाय इसोरनाव आर'ज गाबबाय आरो आंनि पलिटिक्सआव फैनायनि सिगांनि खोथाखौ जुदि बुङोबा आङो आंनि जोनोमा खासिक'ट्रा चिरां डिस्ट्रिक्टआव जादों औ आंनि बिफाया सासे पेरामिलिटारि SSB आव अफिसारमोन चन्द्रनाथ नार्जारि आरो आंनि बिमाया फोरोंगिरिमोन टिचार आरो बिथाङा मावजोबाखै गेजेरावनो भलन्टारि रिटायारमेन्ट लादों आरो आङो दाब दाब जायगायाव आङो भारतनि दाब दाब जायगायाव बिफाजों थानानै फरायदों आरो बेनि उनावहाय आङो सार्भिस लाइफआ आङो गिबियाव आं इन्टेलिजेन्स बुरिआव हाबदों आइबिआव हाबदों आङो गिबि आंनि पस्टिंआ शिलंआवमोन ओमफ्राय बेनि उनावहाय आङो माने एसे साख्रिखौ बारा माने कम्फर्ट जनाव मोनैखाय आङो केन्द्रीय विद्यालय संगठनाव मावदों आङो 1 आगस्ट 1996 आव हाबनानै आं एसे गोलाव समनि थाखाय मावदों आरो बेहायबो आङो दाब दाब तेजपुर आरो माने बङाइगाव दाब दाब जायगायाव आङो मावदों ओमफ्राय बेनि उनावहाय आङो बेखौबो 2005
1 एप्रिलाव आं गारनाय जादों बेखौबो बेखौबो सेन्ट्रेल सार्भिसमोन बियो ओमफ्राय बेनि उनाव आं कर्परेसनाव हाबदों इनफ्रास्ट्राक्चार लिजिं एन्ड फाइनान्सियेल सार्भिसेसआव बियो पाब्लिक प्राइभेट पार्टनारशिप मदावहाय मावदों आङो बे आरो बे मावनाय आंनि समाव जों मावनाय समावहायनो आं वान अफ द सेक्रेटारिस समावहायनो बे जोंनि बे लावथि चाम्पामाटिनि हायेन हाइडेल पावार प्रजेक्ट वान अफ इट्स फार्स्ट गाइन इन नर्थ इस्ट बे प्रजेक्टआ लाबोनाय जादोंमोन दा बेखौबो आङो दाब दाब नैबे आइलेन्ड एफेयार्सआव मावनाय समावहाय गोबां आङो जोंनि नर्थ इस्ट एरियाफ्राव बेरायनायाव आङो नुदोंखि जोंनाव बहुद माने नेचारेल रिसोर्सेस दं जुदि बे नेचारेल रिसोर्सेसफोरखौ जोङो टेप खालामोबा बा जोङो मोजां स्टाडि खालामोबा रिसार्च खालामोबा जों गोबां सुबुंनो जोङो सेल्फ इक'नमिक इम्पावारमेन्ट मोननायनि लोगोसे जों गोबां सुबुंनोबो जोङो मुलाम्फा होनो हायो बा अपरचुनिटिस होनो हायो बे हिसाबै आङो साख्रिखौ गारनानै सार्भिस लाइफखौनो गारनानै आङो ससियेल एन्टारप्रेनारशिपआव हाबदों दा बाहाय आङो सेल्फ जोंहा गोबां सेक्टराव जोङो बहुद टेलेन्टेड बा आखाइनि खामानियाव गोरों जोंनि मानसिफ्रा जेनेबा आङो विभिं सेक्टराव हाबग्रोदों दा बेखौ मारै डाइभारसिफाइ खालामनांगौ बेनि उपरावहाय माने मावदों दा दिनैहाय गोबां जायगायावनो जोंहा फिसा बेबायदि जोंनि आन्दारावहाय मावनाय सेल्फ हेल्प ग्रुप्स दङ आरो बेनि उनाव बेम्बु सेक्टराव जोङो मावदों नैबे गासैबो बेम्बुनि बानायनाया बेफोर बे मेनुफेक्चारिं इउनिटआवनो जादों आरो बेनि उनावहाय माने बाहायनो बे मावनाय समावहायनो नेरसोन बादि एनजिअ नेदान बादि एनजिअ जों कानेक्सनाव फैनाय जादों आरो जों गामि बेरायनायाव नुदों जे जोङो गामि सिं बा जोंनि ओनसोलफ्राव जोबोद गोदोसोनानै थानाय जोबोद इस्युस दङ आइजोफोरजों लोगोसे लानानै जोंना लाइमोनफोरनि इस्युस दङ बा अबेबा जायगायावहाय सोलोंथाइ मोजां गैया अबेबा जायगायावहाय हेल्थ सेक्टरा मोजां नङा लाइभलिहुड प्रग्राम्सनि बहुद बेफोरनि जेंना खोमसि फोथायनाय बेफोरनि जेंनाखौ नुनायाव जोङो गोबां बेबायदि जोंहा बिराद खामानि मावनांगौ दं माथो होननानै जोङो बे आइजो फालांगि आफाद नेरसोनजों लानानै बा गसाइगाव आइजो फालांगि आफाद क'क्राझार आइजो फालांगि आफाद जोङो लोब्बा लानानै जोङो मावबाय जोङो मिथिगौ 6 शिड्युल हिसाबै जोंनावहाय माने गिदिर कन्ट्रेक्टरफ्राबो बा धनि अफिसार्सफ्राबो साख्रियालफ्राबो बयहाबो टेक्स एक्जेम्प्टेड दङ खिन्थु जोंनि नैबे आइजो मार्जिनेलाइज सेक्सन गोरिब थाखोनि जाय आइजोफोर माने रांखान्थि आरजिनो होननानै बा माने गावसिनि गोहोखौ गोरा खालामनो होननानै ओंखारबोदों आरो बिथांमोनानो फार्स्ट जेनेरेसन माने बिजनेस माने वुमेन होननानै लाजायो आरोखि खारन बै आन्दलन समावहाय सोरहाबा फिसाय गोमा जाबाय बा सोरहाबा गोबाङानो पुलिसनि अयथासारावहाय न'आव थानो हायैयाव न'खरखौथ' फोथांथारनांगोन नङा होमबा दा बेहायनो गोबाङानो ओंखारबोदों माने फालांगि खालामनो होननानै दा बे खिन्थु बिसोरना फालांगि खालामनो ओंखारबोदोंहाय गोबां जेंनायाव भुगिनानै दाबो दङ आरो भुगिबोनायखौ जोङो नुबाय दा नैबे क'क्राझार बाजारावनो होन लामायाव बिसोरो लामा सामायाव जा एसे हायो मैगं बेफोरखौ फानो जा एसे मा बिजनेस खालामनो हायो अबा सोरबा जि दानानै फानो मोजां जायगा गैया दा बिथांमोनहा माखासे जे सुबिदा मोननांगौ बाहेरायाव इउरिनेल गैया बा दै लोंनो सुबिदा गैया आरो अखा बांखा बाबो बे अखा बांखायावनो थासोमनानै फानबायबायनांगौ आरो जिहेतु मैगंफ्राथ' एसेयावनो नस्थ'बो जायो बेफोरखौ जोङो जेंनाखौ नुनानै जोङो ज' जानानै जोङो मावथारनांगोन होननानै बाहाय जोङो क'क्राझार आइजो फालांगि आफाद दानाय जादों गसाइगाव आइजो फालांगि आफाद दानाय जादों नेरसोन एनजिअनि थ्रुयैनो दा बाहाय जोङो आरो मा नुबावदों टेक्स होनाङा गोनां गोलावफ्रा दहाय होननाय बायदि खिन्थु बिथांमोनहा सानसेयावनो एखमबा 30 थाखा होनांगौ मिउनिसिपेल टेक्सखौ हाथायाव बा एखमबा 40 थाखा होनांगौ आरो दानि समावहाय जायगायाव 100 थाखाबो लादों होननाय खोनादों बे जोंनि गांजेमा हाथायाव दा बेहाय जुदि नायोबा जोंनि गासिबो आइजो फालांगि आफादनि बे कालेक्सनखौ नायोबा टेक्सआव गोबां टेक्स मोनो मिउनिसिपेलिटि खिन्थु बै समावहाय जेला जोङो गोख्रोङै मावदोंमोन बे समावहाय गिदिर दखानावबो माने एथबां बुरजा फैसा होनाङामोन पार एनाम
अबा जों नुनायाव 300 500 बेफोरल'मोन खिन्थु जोंनि नैबे आइजो फालांगि खालामनायफ्रा सानसेयावनो जुदि 30-40 थाखा होनांगौबा मासाव गोबां जाहैयो दा बेखौ जोङो लानानै जाहाथे रिलेक्स जायो बिदि गोनां गोलावआवनो गोनां गिदिर गोलाव फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टरफ्रा जोंनि धोनि मानसिफोर बयहाबो टेक्स एक्जेम्प्टेड साख्रियाल गिदिर गिदिर मानसिफोर दा बिथांमोनहाबो जुदि रिलेक्स जायो बा मोनसे रेहाय मोनो माने बेखौ रेगुलाइजेसन खालामनो हागोन नामा होननानै जों गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमदों दा BTCLA एसेम्ब्लिसिमबो जोङो लांनो हादोंमोन प्रप'जाल होदों लांदों डिसकासनबो जादों खिन्थु दिनैसिमबो बे रेगुलाइजेसना दाबो थिग जायाखै आरोखि दा बेफोर मावनायावनो नुबाय जे जोंहा गोबां जेंना दङ आरो बिनि गेजेरावनो नुबावबाय जे जोंहा हेल्थ माने सेक्टरावबो गोबां खामानि मावनांगौ दं बेफोरखौ नुबाय दा बे समावहायनो जोंना माने जोङो मोनसे माने ससियेल एक्टिभिजमाव बाहायनो ओंखारबोनाय जादों आरो ससियेल एक्टिभिजमाव ओंखारबाय जेला आरो जोङो बाहाय जोङो गोबां समावहाय माखासे माने BTC हिसाबै बा BTAD हिसाबै माखासे कनफ्लिक्ट जानायलाय गोबां बाहेरायाव माने बुहुत स्टिगमा बे माने एखमबा बड' मिलिटेन्ट होनजायो बा बुहुत बदनाम लानानै एखमबा जोङो मार्जिनेलाइज जोंनि खोथाखौ मालाया लिरो खिन्थु जोंनि गोसोआवबो मा दङ जोंहाबोथ' जोङो लिरनानै बाहेरायाव खोन्थानांगोन जोंबो मार्जिनेलाइज सेक्सन हिसाबै जोंनि आन्दलन मानो थाखाय आन्दलन खालामामोन मानो थाखाय नासयजानाय सोरख'जानाय बा जोंनि मोन्थाय थागिबि हिसाबै मारै जोंनि मोन्थायनि थाखाय मानो थाखाय मानसिफ्रा सोमावसारामोन बेफोरखौबो जोङो बुंनो हानांगोन होननानै जोङो लिरदों गोबाङैनो जोङो काउन्टार खालामदों बा जेखौ जों इन्टेलेक्चुवेल डिबेट बेखौ जों होनदों जों मोनसे मेगाजिनबो दिहुनदों बिबुंथि दा टीम बाहाय जोङो जोंनि माने गुरुदेब कालिचरननि कन्ट्रिबिउसन्स जे माने बर'नि थाखायल' नङा बिथांनि कन्ट्रिबिउसना सारा नर्थ इस्टनि ट्राइबेल्स नि थाखायनो बेसेबां माने गिदिर ससियेल वार्कार ससियेल रिफर्मार बिथांनि नाजानायावनो रिजार्भेशननि कनसेप्ट बेफोरखौ मोननो हादों गासिबो थागिबि मोन्थायनि रिजार्भेशन्स आरो रिजार्भेशन्सआबो पलिटिकेल रिजार्भेशन्स लेन्डनि उपराव रिजार्भेशन्स जोंहा ससियेल माखासे रिजार्भेशन्स बा एजुकेसननि उपराव बिथाङा जोबोद मावदों आरो गासिबो ट्राइबेल्स अफ नर्थ इस्टआनो दिनै जोङो बे कन्ट्रिबिउसन्सखौ मानो जोंनावल' दोननो बर' हारियावनो मानो दोननो ससियेल रिफर्मार आरो बिथाङा धोरोमजों लोगोसे गासिबो बिथिङाव आगान होनानै ट्राइबेल्सफोरनो बिराद गिदिर कन्ट्रिबिउसन्स होलांदों एज ए होल नर्थ इस्ट आरो एज ए होल सारा भारतखौ जोङो लाजायो आरो सासे ट्राइबेलनि गिदिर दैदेनगिरि दा बे फिल'सफिखौ जोङो लिरनानै देखायदों 6 शिडिउलनि जास्टिस माने हिस्ट्रि जारिमिन बेखौ जों लिरदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फिल'सफि बेयो बड'फानि कन्ट्रिबिउसना खालि बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानानै जोंनि डिगनिटि जोंनि मान सन्मान बेल' नङा बिथांनि कन्ट्रिबिउसना गासिबो ट्राइबेल माहारिनि थाखायनो जुजिनायमोन सोमावसारनायमोन बिथांनि स्पिरिट अफ नेशनेलिजम एन्ड ससियेलिजम बे मोननैया आइडिअलजिया कन्ट्राडिक्सन दङ खिन्थु बे फिल'सफिखौ जुदि जों लानानै दिनै गासिबो थागिबि बा जोङो आवगायलाङोबा जोङो नेशनेलिजमनि स्पिरिटआ जोंनाव थाथारनांगोन होमबासो जोङो गावनि कालचार गावनि ट्रेडिसन गावनि राव हारिमु बेफोरखौ अननो रोंगोन आरो ससियेलिजमनि स्पिरिटआबो जोंनाव थानांगोन होमबासो जोङो समान जौगानाय समान आवगायनाय सोरबा सासेयाल' आवगायनानै माखासे आवगायनो हायि बा थालांनायखौ जाख्ल'नाय नासयनाय बे फिल'सफिखौ बड'फाया जोंनो फोरोंलांदों बर' हारिखौ गेरेमसा हारि बानायनायजों लोगोसे बेफोर फिल'सफिखौ जोङो बयनोबो खोन्थानांगोन आरो बयनिबो वर्ल्डखौनो जोङो डिसक्ल'ज खालामनांगोन आरो माने बेफोरखौ होनांगोन आरो बे हिसाबै जोङो लिरदों जोङो गोबां वुमेन इस्युसनि उपराव लिरदों जोङो
गोबां आलादा जोंनि ट्राइबेलनि माने लिडार्सफोरनि कन्ट्रिबिउसन्स रुपनाथ ब्रह्म भीमबर देउरि बेफोरनि उपराव जों लिरदों बा जोंनि गेजेराव खोमसि फोथायनायजों गोबां जेसेबां रिलेटेड बेफोरखौ बा एजुकेशननि एवेरनेस बा जोंनि गेजेराव इन्टारनेशनेल बर्डार हिसाबै जेसेबां जोंनि हिउमेन आरो नोंथ' सनितपुरनि जेसेबां हिउमेन ट्राफिकिंआ जोंनि गेजेराव जायो दा बेफोरखौ जोङो माबायदि बन्द' खालामदों बेफोरखौ जोङो आखायाव लानाय समावहायनो थिग ओरैबायदि मोनसे सम फैदों जे रेप केसेसफ्रा जोंनि जायगायाव गोबां जाबोबाय थादों जों 2000 आरो बेबो रेप केसेसखौ जुदि जों नायोबा आवगोलहाय बांसिन माने आर्मि जावान्सफोरनि जोबोद जिनाहारि दाथ' पाब्लिक बे आवगोलावहाय 2003 निफ्राय जुदि जोङो नायोबा बे समावहायथ' BTCआबो फर्म जाबाय 2003 आवबो जोङो नुबाय सासे मेन्टेलि चेलेन्जड आइजोआनो 27 नभेम्बराव रेप खालामजादों 2004 1 जानुवारि बोसोर गोदानाव बयबो रंजायो खिन्थु उल्टापानियाव साबा आइजोआ जावानफोरजों रेप खालामजादों आरो बेनि समावहाय आरो बिदि जाबोबाय थानाय नुदों 2008 खिन्थु जोङो राव होनो हाया जोङो खुगा मुथेनानै थानाय बायदि जों बिराद होस्रिखावनो गोसो जायो खिन्थु बुंनो हाया खिन्थु जेरा जोङो बे नैबे थारायबारिनि मोनसे केस जाहैबाय बाहाय आब' अनजालि माने जाहा मान गोनां बड' वुमेन जास्टिस फरमनि प्रेसिडेन्ट डक्टर अनजालि दैमारि बिथांखौ आङो बे केसनि बेलायावनो लोगो मोनलायदों गिबि खेबनि थाखाय आरो बेनि उनावहाय जोबोद माने गोसोआव नांथाव आरो गिख्रंथाव मोनसे जाथाय जाबाय माने 2011नि 10 सेप्टेम्बराव सासे बबि बिंगि जाय मेन्टेलि चेलेन्ज फिसायाबो माने खोब मोजां बेबायदि नङा आरो बिथाङा प्लास्टिकनि न'आव थायो दा बे समावहाय माखासे जावानफ्रा मिलिटारिफ्रा हरनि गेजेरावहाय रेप खालामदों रेप खालामनाय समावहाय सेप्टेम्बरनि 10 बे समाव जों सानबाय माने माखासे आइजो जायजों NGO मावो नेरसोन बा नेरान जों सानबाय इनाफ इज इनाफ जों बेसेबां सैज्य खालामबावनांगौ थक जों थांनानै जोङो बेखौ जोङो एबारहाय गोख्रों खालामथारनांगोन जोङो सिरि थानो हाया दा बेहायनो थांबाय बाहायनो आङो गिबि खेबनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि गाहाय नेहाथारि मानगोनां लरेन्स इस्लारिखौ लोगो मोनलायनानै बेहायनो लोगो मोनलायनानै मारै मारै मावलायनांगौ बेहाय जोङो आवगायलांदों आरो बे केसावहाय आङो पेटिशनार जादों पेटिशनार जानानै जोङो जे माखासे साक्सेसखौ जोङो मोनदों बेनिफ्रायनो आंनि क्ल'जलि आङो दुलाराय बर' फरायसा आफादजों एस'सियेट जानानै दानि बारग' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो दानि UPPLनि आफादगिरि मानगोनां श्रीजुत प्रमद बर' बिथांमोनजों आं क्ल'जलि एस'सियेट जादों आरो नैबे थार्ड फेज अफ बड' मुभमेन्टआवबो गोख्रोङै बाहागो लानाय जादों आरो जों बयबो मिथिगौ नैबे थार्ड फेज अफ बड' मुभमेन्टआव माने गोख्रों आइजोफोरनि पार्टिसिपेसन नेशनेल हाइवेआव ओंखारनाया माने सारा भारतआवनो मोनसे एटेनसन नेशनेल एटेनसनखौ मोननो हादों आरो बे सोमावसारनाया दा बेनि गेजेरावनो नुबाय जोङो आङो गोबां आइजो वुमेन लिडार्सफोरजोंबो आङो एस'सियेट जाबाय नर्थ इस्ट नेटवार्किंनि आरो वुमेन इन गभर्नेन्सनि आरो गान वुमेन सार्भाइभार्स आरो आङो अरुणाचल प्रदेशनि जारजुम एटे आरो मणिपुरनि बिना लक्ष्मी नाफ्राम आरो नागा मादार्स एस'सिएशननि र'जमेरि बिथांमोनजों माने सिनायलायनानै जोङो नर्थ इस्टनि जों बयबो मिथिगौ जोंनि आफस्पा जेराव दङ बाहाय अनेक माने नियम नितिनि आयेननि नामावहाय गोबां माने दसेयाथ' दसे साजा मोनो खिन्थु गोबां माने निर्दोषिफ्राबो साजा मोननायखौ जोङो नुनाय मोनदों नाथाय बेफोरो जोंनि गेजेरावहाय बयबो माने मार्जिनेलाइज सेक्सनजों गोदोसोनानै थानाय नासयजानाय माहारिफ्रा जोङो जाहाथे न्याय बिसारखौ मोननो हायो बेनि थाखाय जोङो मावदों दा बेहाय जोङो मा नुखो कि रिजार्भेशन्स आइजोफोरा माने गोबां जायगायाव स्पेसआनो जों जुदि पलिटिकेल रिजार्भेशन्सआ जोंना जोङो नेशनेल हिसाबैनो जोंहा जेसेबां मोननांगौ बेखौ मोननो हायाखै स्टेट हिसाबैबो जोङो मोननो हायाखै खिन्थु 6 शिड्युल हिसाबै बिराद पुवरसिन 6 शिड्युल हिसाबै बाहाय दा बाहाय जुदि जोङो
टेक्सआव जुदि जों स्पेस बानायनो हाबासो जोङो फ्रेम पलिसिसफ्राव जोङो फ्रेम खालामनो हागोन होमबासो जोङो ससियेल आरो इक'नमिक फिल्डआवबो जोङो जायगाखौ मोनगोन दा बे हिसाबै नोङो नाय 6 शिड्युलावहाय वुमेन रिजार्भेसनाथ' गैखायानो दा बेखौ जोङो डिमान्डसो खालामनांगोन खिन्थु बिनि गेजेरावबो जोङो जेनेबा सोमावसारनायाव बड'लेण्ड सोमावसारनाय बेलायाव हिनजावफ्राबो जेब्लाबो समान समान सोमावसारबोदों खिन्थु एज ए ल' मेकार बा पलिसि जेला दानांगौ जाहैयो होमबा नोङो फार्स्ट टार्मावबो सासेबो आइजोनि पार्टिसिपेसनखौ जोङो एज ए ल' मेकार नुनो मोनाखै बिटिसिआव फार्स्ट टार्मावबो सेकेन्ड टार्मावबो जोङो नुनो मोनाखै आरो थार्ड टार्मावबो जोङो सासेल' आइजो माने MCLA जानानै थांदों दानि गण सुरक्षा पार्टिनिसो बिसोर बै समावहाय इन्डिपेन्डेन्टमोन अर्पना दास बिथांखौ आङो फंसेबो आजिलय राव माने फंसेबो बुंनायखौथ' खोनायाखैनो बिथांखौ आङो दाबो नुनायानो जायाखै आरोखि दा बे हिसाबै जोङो बुङोल' खिन्थु जोंबो बारसोमनांगोन जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ जोङो बुङोल' जोंबो बारसोमनांगोन प्रेक्टिकेलि जोङो इनभल्भ जानांगोन जोङो VCDC लेभेल पन्चायतआवथ' जोंना माने आर्टिकेल 243 हिसाबै हिनजावफ्रानो माने बाहागो मोनखानांगौ 1/3 पजिसन मोनखानांगौ जोंहा VCDC लेभेलावबो फार्स्ट टार्मावथ' बेथ' ओरैनोबाबो नमिनेशनाव फार्स्ट टार्मावथ' जों पार्टिसिपेसनखौनो नुखायाखै गामि लेभेलावबो सेकेन्ड टार्मावबो बिराद खम एकदम आसिजों सानजानाय सानै साथाम आरो थार्ड टार्माव जोङो जा नुदों खिन्थु बेबो माने साफिसियेन्ट नङा आरोखि थोजासे नङा दा जोङो टाउन हिसाबै वार्ड कमिशनार जोङो नुफेराखै आरो आइजोफोरनि नैबे टाउन हिसाबै हेडक्वार्टार टाउन हिसाबै आइजोफोरनि इनभल्भमेन्ट नैबे टाउन डेभेलपमेन्टआव बेहाय बिराद खम दा बेफोरनि थाखायनो जोङो आइजोफ्रा दिनैहाय गोबाङानो एसे गियो राजनितिया माने गोबां कमप्लेक्स बा एखमबा समावहाय बारा मोजां नामबो मोना बे हिसाबै जिहेतु आइजोफ्रा एसेबाबो बहुद साननांगौ दङ बहुद समाव बहुदआनो पलिटिक्सआव हाबनो थाखाय एसे गोसोखौ मारैबा मोनो खिन्थु जोङो माने जोंनो निजे जोंनि गांनाय उखैनायखौ जोंनो हाबनानै जोङो एज ए ल' मेकार जों पलिसि दानायाव जुदि जों थाहैफायाबा जोंखौ रावबो नायसननाय नङा इमप्रुभमेन्टखौ जों नायनाय नङा बेनो आंनि पलिटिक्सआव फैनायनि माने लामा बा बेनो हाबनायनि जाहोना बेनो आरो ओरैबायदि गोबां नलेज दंखायो नोंनियाव बे जाय बाथ्रा जेसेबांखिनि बुंबाय आरो नोंथाङा सासे IB-निबो सासे सोद्रोमा जादोंमोन सिगां नङा होमबा इन्टेलिजेन्स बिउर'नि स' बेयाव गेजेराव गोबां एक्सपिरियेन्स दङ आरो सासे टिचार हिसाबैबो बा प्रफेसर हिसाबैबो नोंथाङा खामानि मावबाय ससियेल वार्कार हिसाबै नोंथाङा आइजोफोरनि सायाव आरो गोबां माखासे बिजोंथियाव नोंथाङा थांनानै बेखौ बिजिरबोबाय नायबोबाय जास्टिस खालामबोबाय नङा होमबा स' गोबां एक्सपिरियेन्स दं मेडामनियाव होमबाथ' स' दानियाबा नैबे दा जोंनि 11 नं बावखुंग्रि कनस्टिटुवेन्सिनि MCLA बा EM जानानै 2015 मायथाइयाव EM जाबाय जोंहा दनेश्वर गयारिया बाट 2005 मायथाइनिफ्राय बिथाङा दासिमबो MCLA जाना दं नङा होमबा स' बिनि बेलायावहाय जे नोंथांनि बे हालामाव डेभेलपनि सायावहाय सावरायोब्ला जोङो सिगाङावहाय माबायदिमोन दायो माबायदिमोन आरो जाय खामानिखौ माने खेबथाम देरहानानै 15 बोसोरनि गेजेराव मावफुंजोबनो हाखायोमोन बाट बेखौ मावफुंनाय जायासै बेबायदि माखासे मोनसे नोंथांनिफ्राय मोनथिनो मोनगोन नामा जों जेनेबा रायजो राजाफोरनि गेजेराव आं माखासे एसे नैबे नोंनि सोंलुनि एसे आवगोल माखासे इन्टारेस्टिं फेक्टखौसो आङो एसे शेयार खालामनो नागिरबाय रायजो राजाजों गिबियावनो माने आङो दिनैहाय 11 बा 11 नाम्बार बावखुंग्रि समस्तिनि UPPL निफ्राय बिजाथि हिसाबै आंखौ थिसनहरदों दा बेहाय इन्टारेस्टिंलि जोबोद माने जोंनि बावखुंग्रि समस्तिया नामाबो आइ बावखुंग्रिनि हाजो आइ बावखुंग्रिनि नामावहाय आरो बे समस्तियावहाय गासै 46,164 भटार्स दङ पपुलेसना भटार्सआ ओमफ्राय बाहाय आइजो भटार्सआ बावखुंग्रि समस्तियाव हौवाफोरनिफ्राय बांसिन आइजोफोरनिया हौवाफोर माने हौवाया 22,844 दङ आरो आइजो भटार्सआ जोंना 23,320 दङ थ' आरो बिथाङा
आरो आङो गोबांनो नैबे बावखुंग्रि जोंनो बे जायगा हिसाबै हिस्टरिकेल सिगनिफिकेन्स गोबां दङ बाहाय लिजेन्डस आरो हिस्ट्रि जेरावबो नों नागिरनानै बावखुंग्रियाव मोनगोन आरो आङो नोंनो दहायनो देखायदों औ बावखुंग्रिनि सोमोन्दै आङो माने जोंहा सार अरुण बरगयारि बिथाङा नेरसोननि होस्रि खावनायाव बावखुंग्रिनि लिरनाय दंमोन आरो बेखौ फरायनानै आं ओरैबादि इन्टारेस्टिं मोनदों आं गामि गामि थांनानै सल' बुथुमनानै मोनसे लेखा महरैबो माने दिहुननो हादों आरो बावखुंग्रि टेलिं टेल्स होननानै बावखुंग्रिया गोबां सल'बाथा दङ आरो बे सल'बाथाखौ रैखाथि होनायाबो मोनसे जोंनि हेरिटेज हिसाबै जोङो जोंनि बे डिउटि रेसपन्सिबिलिटि बेबो जोंनि कालचार जोंनि रिच कालचार हारिमु बेखौबो जोंहा प्रटेक्सन होलांनांगौ आरो बावखुंग्रि हाजोखौ आंनाव बिराद सोंनाय थायोमोन जे संक्रान्ति दिनखालि गोबां मानसिफ्रा जोंना हाजो गाखोहैयो बावखुंग्रियाव गाखोहैयो फैनानै गोखा गोखै जायो दा बाहाय आङो जोंनि गोलाव गिदिर गियानि गुनि गोरों मानसिफोरनाव सोंनायाव आरो बिसेसकरि थैनानै थांबाय जोंना मानगोनां सार सानिक ब्रह्म बिथांमोनावबो आङो गोबां सल' बाथा बुथुमनानै लाखिनो हादों स' बिथाङाबो खोन्थादों आरो जे जोंना दिब्लाइ बिल बेयो दिब्लाया राजखुंग्रि दिब्लाया माने बावखुंग्रि हाजोआव बे संक्रान्ति सानावहाय गाखोनानै फुजा होफुनाय समावनो माने बिथाङा जायजों हाबा जानांगौमोन बिर राजखुंगुरा माने मुंख्लं जादों गावनि रायजोनि थाखाय मुंख्लं जादों जै बे खबरखौ बे गोजौआवहाय फुजा होफुनाय समावहायनो खोनानाय लोगो लोगो बिथाङा इसोरखौ गाबज्रिनानै अबंलावरिनाव आर'ज गाबनानै बिथाङा बाहायनो माने इसोर माने अबंलावरिखौ गाबज्रोनो बाहायनो जिउ गोमालाङो बेनो आरो गोखा गोखै जानायनि सोमोन्दै आरो बेखौनो जोङो मिथिदों जे बोसोरावहाय गोबां माने मेडिसिनेल बा मुलिनि गुन गोनां बिफां लाइफांखौ जोङो जायोबा बै समाव हार्बसफोर बे समावहायथ' अड नाम्बार जानांगौनो आरोखि 9टा जानांगौ नङाबा 13टा जानांगौ बा 113टा जानांगौ बा आवगोलनि समावहायथ' बेबायदिनो गोबां हार्बस बा बे मुलि गुन गोनांखौ बुथुमनानै जानानै माने जायोबा बोथोरनि बेराम आजारा जे सिजोनेल बेराम आजार बियो बे जानो हाया होननानै बेखौ बुंलांदोंमोन सानिक साराबो आरो जोङो बावैसो मिथिदों जे राजखुंग्रि दिब्लाइ बा राजखुंग्रि धीर राजखुंग्रि दिख्ला जोंहा बुरलुंबुथुरखौ मोजां मोनलायोमोननो ओमफ्राय दा बेखौ जोंहा रिसार्च खालामनानै लिरनांगौ दङ आरो जोंनि जावलिया दिबाना बेथ' लिजेन्ड नङा बे हिस्टरिकेल फिगारसो दा रेकर्डसबो दङ बिथाङा बेजोंनो माने फैनाय बेफोरनि माने जारिमिना दं आरोखि दा माने दिनै आरो आंनो 11 नं बावखुंग्रि समस्तिनि सासे बिजाथि जानानै आङो रायजो राजानिसिम जोबोद मान बावनो लुबैदों आरोखि आरो दिनै आङो बे खाफालखौ मोनदों जुदि देरहासार जानानै फैयोबा बे समस्तिखौ आं जे सिबिनो मोनगोन बेनि सुबिदाखौ मोनगोन माने बेखौ साननानैनो आं गोसोआव गोग्गानाय मोनो आरो बे बिथाङा जे होनदों जे गोबां मावनो हायोमोन बावखुंग्रि समस्तियावहाय गोबां मावनो हायोमोन बिथाङा बावखुंग्रि समस्ति हिसाबै जोंहा नेचारेल रिसर्सेसआ बिराद माने धोनि मिथिंगानि जे सम्पति इसोरा जे होलांदों धोनानो जोबोद माने बुंथ्र'हायि बावखुंग्रि समस्ति हिसाबै बरन्स जोङो राइस बाउलबो खालामनो हायो क'क्राझार दा नैबे समस्त डिस्ट्रिक्टनि खिन्थु बे हिसाबै जेरखम मावलांनांगौमोन अनेक मावनांगौ थाबावबाय जिहेतु बिथाङा आरबाननि खोथाखौ होनदोंमोन बिथाङा सासे EM आरबान डेभेलपमेन्ट एन्ड टाउन एन्ड दा बे बावखुंग्रिया खावसे माने एरिया मोजां एरियायानो
टाउनाव गोलैयो दा बे हिसाबै जोंहाथ' थाखाबायानो सेन्ट्रेलि जोंनि भिजनानो थाखाबाय जे क'क्राझारखौ एज ए हेडक्वार्टार टाउन बिटिआरनि हेडक्वार्टार टाउन हिसाबै आपग्रेडेसन खालामनांगौ स्मार्ट टाउन बानायनांगौ जेसेबांखिनि प्रभिजन्स रेलवेसनि नों दहाय माने बिथाङा बुंनाय बायदि LED लागायनायनि खोथा बा ड्रेनेज जेरखम ड्रेनेजआ ब्लकेज जायैनि खामानिफोरखौ जोङो मावनांगोन आरो जोङो क'क्राझार टाउननि बासिन्दा हिसाबै जायगाया नैबे बावखुंग्रि समस्ति फारसेथिं मोजाङैनो दङ आरो जेनेबा जोङो नाराबारि बाथिपारा जयपुर बिसोर गासैबो टाउन नांजोबनायखौनो जोङो लाजासै जुदि जोङो मोजां मोनसेबो रिफ्रेशमेन्टनि थाखाय खमसे खम गथ'फ्रा स्कुलाव थाङो बा गोबां माने डिउटिस थाङो माने गोबां स्कुलजों लोगोसे बा बिमा बिफायाबो डिउटिफ्राव थाङो बा रिफ्रेशमेन्टनि जायगा मोनसेबो गैया जुदि जों चिलड्रेन्स पार्कफोर बानायनो हानायनि सुबिदाखौ जोङो लाबोनो हायो नामा बेफोर खामानिखौ जे जितु जोंनि भिजनाव दंखायो बेफोर खामानिखौ मावनांगौआ थालांबाय दा बिथांमोना हायाखिसै दा जोङो देरहानानै फैयोबा बेफोर खामानिया बेफोर एजेन्डाया जोंनाव गिबियावनो थागोरगोन आरोखि जाहाथे मोजाङै ड्रिंकिं वाटारखौ मोनो मोजाङै प्रपार आर्बानाइजेसना जायो जे मोजाङै बयबो जाहाथे प्रपार प्लेनिङा जायो टाउन हिसाबै जोंहा सब समाय प्रपार प्लेनिङा थानांगोन लामानिफ्राय थानानै खारन जोङो आर्थकुवेक जनबो नङा होमबा बांग्रिङा जेला सेला मावो बेफोर जुदि जोङो प्लेनिङा गैयाबा जोंहा जोबोद माने खस्थ' जागोन आरो दिनै जिहेतु प्लेनिं गैयिनि थाखाय गुवाहाटि सिटि बा माखासे गिदिर गिदिर सिटिया जोबोद खस्थ' जायो बेफोर जिनिसखौ जोङो प्लेनिं खालामनानै दोनखानांगोन आरोखि जोंनि ड्रिंकिं वाटारा अबेनिफ्राय फैगोन माने दिनैनि ग्राउन्ड वाटार जे फेसिलिटि लाबोनो नागिरदोंमोन नैबे BPF गभर्नमेन्टआ बेथ' टटेल फेलार जाहैबाय दा बेखौ जोङो वाटार साप्लाइखौ लाबोयोबा जों अबेनिफ्राय लाबोनो हागोन जेनेबा गौराङाबोथ' नोंहा गोजां बोथोराव वाटार लेभेला बहुद खमैनो थायो दा बेखौ जों साम्पामाथि दैनिफ्राय माबायदि लाबोनो हागोन बेफोर प्लेनिङा गासैबो थाखाजोबनांगोन आरोखि एज ए स्मार्ट टाउन माने मा इनस्टिटिउसन्सआ अबाहाय माबायदि जानांगोन बेसे डिस्टेन्सआव जानांगोन बेफोर गासिबो प्लानिं जेब्ला देरहागोन अब्ला नोंथांनाव बेफोरबायदि प्लानिं दंजोबखायोना अलरेडि प्लेनिं नङाबा खुनु खामानिखौ जों आवगायलांनो हाया आं बेनाव सोंदोंमोन दरसिगुरिनियाव नोंथांखौ खेबथाम देरहाहोबाय 2005निफ्राय दासिम 15 इयार्स नोंथाङा नैबे 11 नं बावखुंग्रिखौ नोंथाङा सालायबोबाय बिनि बेलायावहाय नोंथाङा एबार खेबसे देरहाबा प्लानिङा मा होननांगोन बाट बिथाङा बुंदों कि प्लानिंनि सायावहाय जे जोङो ओरैबायदि खामानि मावगोन ओरैबायदि बानायगोन बेफोरबायदि बुंनानै जोङो खामानि मावग्रा मानसि नङा बिदि होनना बुंदों आरो बिनि गेजेराव बे बाथ्राखौ बुंदों कि जोङो इन्टारनेटलि सिंनिफ्राय जों मावगोन बे बाथ्रानि बे फिननायनि बेलायावहाय माबा मोनसेफोर बुंनो दं नामा प्लेनिं भिजन गैयाबा थांखि गैयाबा बा प्लेनिं गैयाबा खुनु खामानिखौनो मावनो थाखाय आवगायनो हाया सारा जोङो जोंनि भारत देशआवनो नायो 5 year प्लेनिंस नि माने प्रसेसजोंनो मावलांनाय जायो आरो नीति आयोग आरो बे नीति आयोग बा बेफोरजों मा स्किम्स मावगोन सरकारनि मा गभर्नमेन्ट स्किम्स थागोन मा प्रजेक्ट्स थागोन दा बेफोरखौ माने प्लेनिं खालामगोन प्लेनिं खालामनायनि उनावहाय बेखौ पलिसिस बानायगोन ल' बानायगोन बिनि थाखायनोथ' ल' मेकार बिनि थाखायनोथ' MP जाहैयो बिनि थाखायनो MLA जाहैयो बिनि थाखायनो MCLA जायो बे हिसाबै माबायदि बेखौ आयेन बानायगोन बेखौ पास खालामगोन आरो बेनि उनावहायसो जों इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो दा बेखौनो जों माने जों UPPL निफ्राय माखासे भिजन्सआ माने जोङो गोबां लादों आरो रेडि जानानै दंखायो इमप्लिमेन्टेसनखौ जोङो खालामनांगोन आरोखि जेनेबा जोङो BTR नि माने इमप्लिमेन्टेसनाथ' जोंनाव थाबायानो बाहाय जों बयनिबो दायित्व जाहैबाय जे जोङो BSc समावहाय माने गोबांनो सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरना हाबनो हायाखै BTC एकर्डआवबो हाबनो हायाखै खमसे खम नैबे BTR एकर्डआव दा इनक्लुसननि बा हाबनो हानायनि सुबिदाया जोंनावहाय दंफैयो दा बेनि जाफुंसारनायनि थाखाय जों बयबो
माने साफा साफा बेखौ दायित्व लानांगोन बेनि बादैबो नों दिनै साननानै नाय माने हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्ट बेखौ जोङो भिजन नङाबा प्लेनिं नङाबा जों माबायदि मावगोन दा जोंहा बयनिफ्रायबो देरसिन खामानियानो हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टखौ जोंहा गोबां माने साननांगौलगिया दं प्लेनिं हिउमेन जों सुबुं धोन जेखौ जों होनो सुबुं धोन जों माबायदि सुबुं धोनखौ जोङो माबायदि जौगाहोनो बा डेभेलप खालामनो रिसर्स खालामनो हागोन बा जोंहा ट्रेडिशनेल रिसर्सेसआबो जोंना बिराद रिच होनो जे बर' माहारियानो आबादखौबो दिहुनजेनदों होननानै दा बड'स have discovered agriculture and sericulture even महाभारतआव माने होनाय रामायणा महाभारतनिफ्राय पुरानासिन रामायणा होनाय दं the land of cocoon bearers cocoon माने फिथोबखौ सोर फिसियो माने बेहायबो होनाय दं माने सेरिकालचारखौ बर' माहारियानो दिहुनजेननाय आरो दा बेफोर रिसर्सेसखौ बा जोंहा माने गोबां माने बिफां लाइफां जों ट्रेन्स एरियायाव दङ हिमालयनि गाहायाव दङ जोङो गुदियाव दङ जों हिमालय बे हिसाबै जोंनाव गोबां धोन माने बिफां लाइफांनि धोना जोंना गोबां दङ बे हिसाबै जोंनि मानसिफ्रा गोबां बिफां लाइफांखौ सिनायो मा गुन दङ दा बेफोर गुनखौ जों दिनै लासै लासै बावगारलांनो हमबाय बे जाय रामदेव बे पतंजलिया बिथाङा गावनो अपेनलि पाब्लिक डिक्लेरेसन गावनि लेक्चाराव होदों जे बिथाङा माने पतंजलि ओंखारजेननायनि आवगोलनो उल्टापानियाव गोबाव सम थाफैदोंमोन उदालगुरियाव गोबाव सम थाफैदोंमोन गोबां स्टाडि खालामलांदों होननानै दा बेफोर धोनफोरखौ जोङो लासै लासै खोमालांगासिनो दा बेखौ जों जोंनि मर्डान एजुकेसन सिस्टेमजों बे ट्रेडिशनेल रिसर्सेसखौ जों माबायदि कअर्डिनेट खालामो बेफोरनि प्लेनिङा जोंहा थानांगोन लासै लासै जोङो खोमालांगासिनो दङ दा जोंनि बे नैबे हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टआव जोङो आइजोफोरखौ माने माबायदि सिगनिफिकेन्स होनानै जोङो माने सिगनिफिकेन्सखौ होनानै बा माने इम्परटेन्स होनानै आरोखि आइजोफोर माने बेनि गोनांथिखौ जों बुजिनांगोन आरोखि जुदि जों आइजोफोरखौ जोङो हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टआव बा आइजोफोरनि एजुकेसननि थाखाय जुदि जोङो बाजेटखौ बयनिफ्रायबो बांसिन दोनो होमबा जिखुनु सरकारावनो नों नाय बा जिखुनु रायजोआवनो नों नाय जेला आइजोफोरनि डेभेलपमेन्ट बा एजुकेसननि थाखाय बाजेट एलटमेन्ट बा बाजेट होनाया एक्सट्रायै बा बांसिन होनाय थायो बे रायजोआ जौगानायखौ नुनायनि एग्जाम्पला उदाहरना जोंनाव दं आरो दा बेहाय जेनेबा नोङो आइजोआ जेला लेखाखौ रोंबाय बा बेजों लोगो लोगो दस्रा इनभेस्टमेन्टआ नोंना ओरैनो खमिफैयो नोंना खमायफैयो लेखा रोंनाय लोगो लोगो गावनि हेल्थ बा गावनि साइस्थ'खौ मोजां नायनो रोंबाय नोंहा न'खर फिसा फिसौखौ मोजां फेदेरनो रोंबाय गावनि केपासिटिखौ थाबाय बेयो जे आंहा मा गुन दं आं मारैहाय रांखान्थि बिथिङै आं मारैहाय गोख्रों जानो हागोन रांखान्थि बिथिङाव गोख्रों जानाय लोगो लोगो समाजावबो पजिसन थाहैबाय समाजाव पजिसन थानाय लोगो लोगो राजनितियावबो मोजां बाहागो लानानै पलिसिसफोरखौ दानो हाबाय नङा होमबा पलिसिस बा ल' मेकार जानो हाबाय आरो बिथिंहाय माखासेथिं इनभेस्टमेन्टआ नोंहा खमायलांबाय थाबाय फैसा खरसा नोंहा माखासे खमायलांबाय थाबाय नों गावखौ हेल्थ एन्ड हाइजिनखौ नों नायनाय लोगो लोगो गावनि गथ' गथायनि हेल्थ एन्ड हाइजिनखौ नायनाय लोगो लोगो नोंहा बेमार आजाराव जेसेबां खरस थाङो बेबो खमायगोन बा नोंहा वेलफेयार स्किम्सखौ बे मिथिबाय बे आंनि थाखाय नोरै सरकारा कनस्टिटिउसनेल संबिजिराव आंहा नैबे मोन्थाय दं आरो आयेन फारसे आंहा नैबे मोन्थाय दं बेफोरखौ जेला सांग्रां जाबाय होमबाबो माखासे बे जेनेबा जोंहा एडभार्टाइजमेन्टफ्राव बा गोबां बिथिङै जेरखम फैसा खरस जायो बिथिं खमायलांजोबो आरो नों फारसेथिं बारा होयोबा नोंहा नंखायनो होनोखि माने आइजोफोरखौ सोलोंथाइया जेला गोख्रों जायो होमबा इक'नमिक इम्पावारमेन्ट बे रायजो बा बे सरकाराबो गोख्रों जायो जे बेफोर प्लेनिङा जोंहा मोजां थानांगोन बेनि एग्जाम्पला नोङो नाय जे जोङो क'क्राझार आइजो फालांगि आफादनि खोथाखौ आं दहाय खोन्थाबाय बेखौ जुदि दा बे मारै जायो बे हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टखौ जेला माबागोन होनबासो जाहैगोन बा जोङो दिनैहाय जोंनि एजुकेसनखौ नायनो एजुकेसना जोंना लिटारेसि रेट हिसाबै जोंना माने सारा भारतआवनो आइजोफ्रा एसे खम जोङो हौवाफोरना 74% बा हिन्जावफोरना 65% जानानै दङ आरो आसामावबो नोङो नायोबा हौवाफोरना 72% बा हिन्जावफोरना
डिसपेरिटिया दं आरोखि गोबां नलेज दंखायो माथो होनबा मेडामनावलाय 65% दं खिन्थु आरो जोंनाव नोङो नैबे माबायाव नाय नोङो BTAD आव मोनब्रैबो डिस्ट्रिक्टआव नों नाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव only 52% आइजोफोरनि सोलोंथाइ आरो बेबो ओभारअल जोंनि ट्राइबेलफ्रा बा माखासे मार्जिनालाइज सेक्सन गोनां गरिबफ्रा बेसे खमसिन जादों उदालगुरियावबो 52% चिराङाथ' 47% दं आरो बाक्साया 49% गासिबो नलेज दंखायो बेखिनि हिसाबै जुदि जों बेसे उनाव दं नङा होमबा दा बेसे उनाव दङ दा बाहाय जोङो बेफोरथ' प्लेनिंजोंसो थांजोबनांगोन नङा होमबा दा दिनैहाय जोङो लकडाउन पिरियडआव जोङो नुबाय दिनै जे जोङो जोंनि रिपर्ट कार्ड दा बिथांमोनहा जोंहा नैबे BPF सरकारनि माने दैदेनगिरि बिथांमोनहा चिफ सार बिथांमोनहा मडेल BTCनि खोथा होनो खिन्थु आं थाङो रिपर्ट कार्डजों थांनो लुबैयो आरोखि आं दिनै नैबे लकडाउनावहाय बांसिनथ' बयनिबो नोजोरावहाय गिख्रंथाव माखासे सावगारिखौ जोङो नुबाय जे बेसेबां गोदोसोनानै दङ बाहेरायाव दा बेहाय जोङो जुदि जोङो नायोबा दिनैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टखौ नों दानो गुगोल खालाम हाइएस्ट पभार्टि लेभेलाव नों नुगोन गोजा मोनसे माने BTADनि एरियायाव माने हाइएस्ट पभार्टि लेभेल आरो नीति आयगनि बेकवर्ड डिस्ट्रिक्टआव सारा भारतयाव नों नुगोन चिरां आरो बाक्सा आरो उदालगुरिनि लिस्टखौ नों नुगोन नीति आयगआव बे रिपर्ट कार्डआ मा दिन्थिनाय जायो फालाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टआ क'क्राझार डिस्ट्रिक्टखौथ' दा DC अफिसाव दाख्लैनो माने रेकर्डखौ नुबाय 85% BPL आरो चिरांनाबो बे एखेयानो नङा होमबा दा बेफोर जिनिसा जोङो रिपर्ट क'क्राझाराथ' ओरैनो केपिटेल अफ BTAD होनना खिन्थु 85% दिनैहाय माने माबायाव गोलैनानै दङ आरोखि बे मा होनो BPL आव गोलैनानै दङ नङा होमबा आरो दिनैहाय जोङो पलिसि जोङो आइजो हिसाबै आरो आङो बेहायनो फैलायबाय आर्टिकेल 42 खौ नों नायनो कनस्टिटिउसननि बाहाय आइजोफ्रा माने मोन्थाय दङ मोजां वार्किं कन्डिसन मोजां डेलिभारि होनो मोननायनि मोन्थाय दङ जोङो कमप्लेनबो होनो हायो जुदि जोङो मोजां डेलिभारि होनो मोननायनि सुबिदा मोनाब्ला खिन्थु दिनै नों सिं नों गामि सिं नाय दाबो नों जायगा सिंथिं नायनो बान्दरमुरिथिं रायलायहरदों जे ओरैबायदि जायगा जेलाहाय डेलिभारि जायो थेलाजों लांनानै आग्रो मोना दा बेफोर जिनिसखौ जोङो प्लेनिं आरो पलिसिजोंसो जोङो मावनांगोन गोबां जायगायाव नोङो दै लोंनो थाखाय सुबिदा गैया दानि जुगाव थेलाजों लांबाय आरो दै लोंनो थाखाय गोबां नोङो बे इन्ड' भुटान बर्डारफ्राव नों नायो गोबां जायगायावहाय दै गैयैनि थाखाय गोबां गोजान जायगायाव दै लायनांगौ नों आरो नों न'नि दै जगान खालामनांगौआ बांसिन आइजोनावनो गोलैयो बे जेराव क्रिएटिभ गावनि सोरजिलु माने खामानिनि थाखाय जे सम होनांगौ बे दै बुथुमनाय दै जगान खालामनायावनो जुदि सम थाङोबा जोङो अबे बिथिंजों जों दावगागासिनो क्रिएटिभ माइन्डखौ बोरै इमप्रुभ खालामो दा जोङो लाइमोनफोरनि माखासे गोबां उसुबिदा जानानै दं नोङो जोंहा सेफटि एन्ड सिकिउरिटि जों जे लुबैदों आइजोफोरनि दा दहाय नोंथाङानो होनबाय रेप केसेस जों क्राइम ब्रान्चआव बुथुमनानै लायदोंमोन माने लाथाव जाया आरोखि बोसोरसेयावनो बेसेबां आइजोफोरनि सायावहाय माने जिनाहारि बा डमेस्टिक भायलेन्स बा चाइल्ड एब्यूज ह्यूमेन ट्राफिकिं विच हान्टिंनि थाखायथ' जोङो दायना खोमसि फोथायनायनि दायना बुथारलायनो थाखायथ' गोबाव सम जोङो जुजिनांदों सोमावसारनांदों बिल लाबोनो थाखायनो जोङो सोमावसारनांदों दिनै बिल जाबाय आयेन जाबाय खिन्थु जोंनावहाय बै प्लेनिं गैयैनि थाखाय मोजां लिटारेसि रेट गैयैनि थाखाय मोजां सांग्रांथि गैयैनि थाखाय दा जोंनावहाय माने बेफोरखौ जोङो दाबो गोदोसोनानै दं आरोखि I want to say that you are a talent woman for Bodo communities. It's a great news for us. एकदम बिराद माने दा बिराद नलेज दं जेरै नोंथाङा बुंदों कि पार्सननि हिसाबाव बाहायनाय एजुकेशन पार्सननि सायाव बाहायनाय हिन्जावफोरनि सायावहाय जाय जास्टिसनि सायाव बाहायनायथ' नोंथाङा आं ओंखाय सानदों ओरैनो जानला मानला IBआवबो जब मोना नङा होमबा बेजों लोगोसे नोंथाङा गोबां टेलेन्ट दं बिराद बे डिजार्भ आरोना टेलेन्ट वुमेन होनना बुंनाय बे नोंथांनि थाखाय बिराद डिजार्भ आं सानो आरोना रायजो राजाफ्रा मा सानो आं बेखौ मिथिला बाट नोंथाङा टेलेन्ट वुमेन फर बड' कमिउनिटिस आं बेखौ डिजार्भ होनगोन आरोना So you can carry on. साबायखर थेंक इउ थाबाय आरो आं बेखौबो बुंनो लादों दिनैनि दिनावहाय गोबां आंहा बिराद माने बेहाय आङो बिराद गोसोआवबो दुखु नाङो आरो बेखौ आङो बुंबोबाय थादोंबो बिनि थाखाय मावगोनबो
गोबां समावहाय दिनैहाय इनरलमेन्ट गैया होननानै गोबां जोंनि बिसेसकरि बर' मिडियाम स्कुल जायगा सिंनिफ्राय चिरांनिफ्रायनो बावैसो दाख्लै इलेक्सन डिक्लेरेसन जानायनि आवगोलबो 85टा गभर्नमेन्ट स्कुलनि बन्द जानायनि नटिस फैदों आंहा बाहाय जोबोद गोसोआव नाङो मानो थाखाय नोङो गामिनि सरकारि स्कुलफ्राव बांसिन जों नुयो गरिब गुन्द्राया बांसिन फरायो आरो बाहायबो जुदि इनरलमेन्ट पुवर बा गैयि जानाया सात्र गैयि जानाया बे गामिनि पाब्लिकनि दाय जाया बेहाय माने गभर्नमेन्टआ जेला एडमिनिस्ट्रेशना जेला पुवर जायो मोजां जे सुबिदा होनो हाया मोजां मास्टार होनो हाया बा मोजां जे एडमिनिस्ट्रेशन होनो हाया होमबा इनरलमेन्टआ खमायलाङो आरोखि इनरलमेन्ट खमायनानै बन्द जालाङोबा खिन्थु मा जाहैयो माने बै गोरिब श्रेणी आरो बिसेसकरि जोंनि न'खराव हिनजाव फिसाजोफोरखौ प्राइभेट स्कुल्सआव फोरोंनाया बे माने प्राइभेट स्कुल्सखौ गोरिब न'खरनि मानसिफ्रा फोरोंनो हाया गतिके सरकारि स्कुलावसो हगार हरो जे बे सरकारि स्कुला बन्द जानाय लोगो लोगो स्कुल ड्रप आउट जाहैनायाबो आइजोफोरनि गेजेराव बांसिन जागोन स्कुल ड्रप आउट जानाय लोगो लोगो माने चाइल्ड मेरिजआबो बांसिन जाहैगोन नङा होमबा आरो बेहाय जोंहा 6 शिड्युल हिसाबै BTAD सरकारा जेला फैयोबा आलदा नीति बा प्लेनिं लानांगोन आरोखि जाहाथे बेफोरबायदि गोदोसोनानै थानाय जायगाफ्राव सरकारि स्कुलफ्रा दाहाय बन्द दाजाथों बे राइट टु एजुकेशननि नियमखौनो उल्लंघन खालामनाय जायो भायलेसन खालामनाय जायो आरोखि जे जोङो गार्ल चाइल्ड स्पेशली नि फरायनो बा गरिब श्रेणीनि गोदोसोनानै थानाय बिथांमोनखौ मोनथायखौ जोङो माने सेनानै लानाय बायदि जायो दा नोंथांमोननि UPPL हान्जाया बेखौ होनो नाजादों आरो दा बेखौ जोङो माने जोङो गोग्गो सोलोंथाइ आरो हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट बेनो जोंनि गिबि थांखि जागोन आरोखि BTAD नोंथाङा दायो 11 नं बावखुंग्रि कनस्टिट्युएन्सिनि दायो UPPL हान्जानि सासे माने केन्डिडेट MCLA केन्डिडेट UPPL हान्जानि स' बिनि बेलायावहाय नोंथाङा जुदि देरहायोब्ला नोंथांनि थांखिया मा जागोन जे आं बै खामानिखौ मावथारगोन गिबियावनो गामि ओनसोलाव जोंना गोबां माने गोदोसोनानै दङ गासिबो बिथिङावनो नों नाय जेरावहाय हेल्थ सेक्टरनि खोथाखौ आं होनदों जेरावहाय डिस्पेन्सारि दङ बाहाय डाक्टार बा नार्सेसफ्रा माने आं गामिनाव सोङो आरोखि माने खुब खम थाङोबा उइकलि हिसाबै थाङो बा हजोंहाय मानो थाया होनोबा गियो सिकिउरिटिनि खोथाखौ रायलायो सेफटिनि खोथा रायलायो गतिके पुलिस आउटपस्ट बिनायनि पुलिस आउटपस्ट फसंनांगौ होनो दा बेफोरखौ जोङो प्लेनिंखौ लानांगोन सिगाङावहाय औ आरो माने अबेहाय राइट टु एजुकेशन एक्टनि आन्डारावहाय बेसेबां स्कुल नांगौ इनस्टिटिउसन्स नांगौ आरो आइजोफोरनि इनस्टिटिउसन्सआथ' जोंना नाम हिसाबै गैयानो सारा BTADआव गार्लसल' नङा बा डिफेन्ट भकेसनेलनिफ्राय ला बा डिफेन्ट स्किल आपग्रेडेशननि ला जोंहा आइजोफ्रा नर्थ इस्ट होननानै नायोबा गोबां नों माने नों केपिटेलफ्राव थां दिल्ली मुम्बाइफ्राव थां बयबो बेखौनो होनो रिकगनाइज खालामो बा सिनायो नर्थ इस्टआवथ' बांसिन आइजोफ्राथ' मावथिसिन जायो होननानै आखाइनि खामानिया गोबां रोंगौ माने खिन्थु स्किल मेनेजमेन्ट स्किला खम गतिके जों मेनेजमेन्ट स्किलफोरनि आपग्रेडेशन बा जोंनि स्किलखौ रोंनायफोरखौ जों माबायदि डाइभारसिफाइ खालामनांगौ बेफोरनि इनस्टिटिउसन्सआबो जोंना गैया स्कुल सेन्टार बानायगोन औ दा बेफोराव जोंहा जेनेबा बावखुंग्रि समाजाव गिबियावनो बेखौनो नायगोन आं दहाय आर्बाननि खोथाखौ बुंखाबायानो आरो गिबियावनो जाहाथे बयबो जेसेबां जोंनि सरकारि स्किम्स बेखौ जाहाथे जायहा जे मोननांगौ सुबिदा बेखौ मोनथों माने प्रपार एन्ड इकुवेल डिस्ट्रिबिउसन अफ पाब्लिक माने PDS जायखौ होनो आरो मोनसे VCDCआव गामि मोनसे दरसे थायो नोंथां बाराथ' थाया 7टानिफ्राय 8टा 9टासिम थाबाय स' प्रत्येक VCDCआव जाहाथे मोनसे VCDC अफिसा मडार्न जानांगौ आरो बाहाय इन्टारनेट फेसिलिटिस थानांगौ आरो बेखौ सालायग्राया मिथिनो मोननांगौ नैबे गामिनि सिङावहाय माने नखरबसेया BPL सोरहा जब कार्ड मोननांगौ MCLA जब कार्ड जानाय ग्राम सभाफ्राव मोजां ग्राम सभायाव ज' सभा खालामलायनानै जोंनि गामियावहाय मा स्किम्सखौ लाबोनांगौ माने प्राय माने जोंहा PMAY स्किम्स थाबाय ओल्ड एज पेन्सन्स थाबाय नङा होमबा हेल्थ इन्सुरेन्स स्किम्स थाबाय मेडिकेल स्किम्स दङ अनेक स्किम्स दङ आरोखि बेफोर जिनिसा मोनसे VCDCआव एकदम वेल इक्विप्ड थानांगौ आरोखि थाजाबनांगौ डेटाजों
होमबाना मा जाहैयो रावबो राव माने थगाय जानायबो नङा आरो सरकार फैनाय लोगो लोगो पलिटिकल पार्टीजों लोब्बा थानाय बेल' सुबिदा जानांगौ बेखौ जों फोजोबनांगौ बे कनसेप्टखौ जों फोजोबनांगौ नोङो सरकाराव फैनाय लोगो लोगो गुड गभर्नेन्स बा मोजां खुंथाया बेखौनो होनो नों सरकाराव फैनाय लोगो लोगो सोरबाया नोंनो भट होदों जानो हागौ सोरबाया नोंनो भट होआखै जानो हागौ नों सरकाराव फैनाय लोगो लोगो नोङो पाब्लिक सार्भेन्ट जाबाय नोंनि मेन रेसपन्सिबिलिटियानो जाबाय नोङो गासिबो पाब्लिक हिसाबै जे राइट्स बे राइट्सखौ बयबो मोनजोबनांगौ मोनसे जोंहा जोङो आबादारि बांसिनानो जोंनि समाजानो आबाद मावो गथिखे गासिबो VCDC सेन्टाराव आबादारिफोरनि थाखाय फेसिलिटिसा थाजोबनांगौ खमसे खम मोनसे माने VCDC आव ट्रेक्टरनिफ्राय लानानै जे टेकनिकेल सुबिदा बेफोरनि प्लेनिङा थाखाजोबनांगौ मोनसे VCDC आव आं सानो एम्बुलेन्स मोनसे थाथारनांगोन आरो बे एम्बुलेन्सखौ जोंना आइजोफ्रानो माने सालायनाय फेसिलिटि बा जोङो मिज'रामाव नुयो आरो प'षान अभियानाव आइजोफ्रानो स्कुलनि बे एरियायावहाय प्रेमियासाइसआवहाय मोजाङै मैगं थाइगं गायनानै बे मिड डे मिल गैया होमबा स्किम माने मिड डे मिलनि स्किमनि कन्ट्रेक्टखौबो लाबाय आरो मोजां साइस्थ' अर्गेनिक जे जानाय खाद्य बेखौ गथ' गथायनो जाहोबाय आच्छा नैबे खेथ्रआव बिराद मोजां मोनबाय आङो नोंथांनि बुंनाय जाय मोनसे नाजानाय आरोना नैबे VCDC आव मोनसे ट्रेक्टर दोननाय बा मोनसे एम्बुलेन्स दोननाय आरो एम्बुलेन्सखौ हिन्जाव पार्टिनिफ्राय सालायनाय नङा होमबा स' बे डेभेलपमेन्ट जायो बे जुदि जाफुंमारोब्लाथ' बिराद माने एकदमबारे दा नैबे माने आइजोफोरनि थाखाय जोंहा NRLM स्किमनि NRLM प्रजेक्टनि सिङावहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे गोबां स्किम्सखौ लाइभलिहुड मिशन्सखौ जे होनो जोङो बेखौ जोङो माने लाइभलिहुड स्किम्सनि बे सिङावहाय माने सेल्फ हेल्प ग्रुपनो गोबां माखासे स्किम्स दङ दा बेखौ जोङो पलिटिक्स राजनितिसो खालामनानै दोनबाय माने 5,000 थाखा इलेक्सन फैबाथाय 5,000 थाखा सोगोन होननानै खिन्थु गोबां स्किम्स दङ गोबां सेन्ट्रेल स्किम्स दङ जेरावहाय माने आइजोफ्रा मावनो हायो जेनेबा आइजोफ्रा जोंहा गोबां मावनो हायो आं दहाय बुंनो बावदोंमोन आङो 25 मे 2018 आव आंखौ ट्राइफेडनि भाइस चेयारमेन हिसाबै भारत सरकारा बासिदों आंनो गिबि खेब नेशनेल लेभेलाव आंनो गिबि सासे आइजो भाइस चेयारमेन जादों दा बेहायनो जोंहा गोबां माने सेन्ट्रेलि sponsored schemes दङ आइजोफोरनि थाखाय that will be proud moment for both communities I think दा बेखौ आङो दहाय खुदखुरि रायलायनानै जोंनि बे माने गोबां जेंनाखौ रायलायनानैनो आङो बेखौसो खोन्थानो बावदों गोबां सेन्ट्रेलि स्पन्सर्ड स्किम्स दङ दा जोंहा नैबे बावखुंग्रि समष्टि हिसाबै आं दहाय होनाखै होनबा मिथिंगायारि सम्पद आरो गोबां आङो इनभाइरनमेन्ट प्रटेक्सन बा जोंनि मिथिंगाया जे सम्पतिखौ जोंनि आबै आबौ आजै आजौ होलाङो बेखौ रैखाथि होनायाबो जोंनिनो दायित्व दा जोङो माने जोंनि हाग्रा बंग्राखौ दानफाया लाबानो जों रैखाथि होनानै दहाय मुलिनि धोन सम्पतिखौ जोङो होनदों आरो जों हाजो गुदियाव थानाय हिसाबै जोंहा गोबां बिफां लाइफां दङ फरेस्ट रिसर्सेस दङ दा आङो बेखौबो होनबोबाय थादों जे फरेस्ट आरो हिमालयनिफ्राय दै फैनायफ्रा खिन्थु बिराद स्पिडै फैयो जोंना बिराद स्पिडै फैयो आरो जोंनावहाय सारा दा दिनैनि माने दानि BTAD नि एरियायावहाय BTR जाबाथ' जोंना एरिया माने बांगोन दानि समावहाय जोंनाव 56 रिभार्स दं दा बे प्रत्येक रिभार्सआनो जोंनि रिसर्सेस बा जोंनि वाटार बडिज जोंहा दिब्लायाव गोबां वाटार बडिज दं बेफोर जोंनि रिसर्सेस दा बेफोरखौबो जोङो प्रिजार्भेसन खालामनांगोन रैखाथि होनांगोन खारन बै हिमालयान दैनि माने बे फर्स फैनाया जुदि जों बिफां लाइफांखौ जोङो साफा खालामोबा जोंनि सयल इर'सनाबो बारा जागोन सयल इर'सन बायबा जोंनि आबादफ्राबो खहा जागोन गतिके आं सानो जोङो हाग्रा बंग्राखौ जों रैखा होथारनांगोन रैखा होयोबा जोंनो ओंखामखौ जोंनो बांसिन जों मोनजागोन आरोखि दिनै सारा माने गोबां फरेस्ट रिसर्सेस माइनर फरेस्ट रिसर्सेस जोङो बाहाय साल बिलाइखौ ओरैनो गारो
साल बिलाइया खिन्थु मोजां दाम दङ Okay. बेखौ मोजाङै साफा खालामगोन साल बेगरा मोजां दाम दं जोङो पुरा बावखुंग्रि समस्ति हिसाबै हर्टिकालचाराल बिफां लाइफां जेनेबा माने जोङो दा जानो बावबावबायसो जों बेसेबां माने मुलिनि गुन दङ खामरेंगा थाइसुरि आमलाइ सेलेखा जोंनि आरो गोबां खान्थाल जोंनि लकेल इन्डिजिनियास खिन्थु अर्गेनिक हाइब्रिद नङा लकेल खान्थाल थाइजौ आरो बेफोर ओरैनो मोनलाबायो बेफोर जोंहा बेसेबां माने गुन दङ बेफोरखौ जोङो बैग्रि ओरैनो गोलैनानै थागोन दा बेफोर जेनेबा नैबे माइनर फरेस्ट रिसर्सेसनि स्किमफ्राव बेफोरखौ जोङो बुथुमनानै मोजां साफा खालामनानै आरो फरेस्टनि बेसेबांबा बारसिखा बिबारनिफ्राय लानानै हासिबनिफ्राय लानानै गासिबो नैबेफोर गुन गोनां मानिमुनि ब्राह्मि साग बेफोरखौ लानानै जों गासिखौबो फोसाबनानै पेकेजिं खालामनानै बा अबे जायखौ प्रिजार्भेसन नांगौ बेखौ पेकेजिं खालामनानै जोङो आसामावल' नङा जोङो बेखौ इन्डियाल' नङा जों सारा बुहुमावनो जोङो बेखौ मार्केटिं खालामनो बे हिसाबै जोङो जोंनि आरो दिनै वर्ल्ड माने चक्रशिला माने गल्डेन लांगुर वाइल्ड लाइफ सेंचुरी बावखुंग्रिनि सिङावनो दङ बे मोनसेल' सारा बुहुमावनो मोनसेल' गल्डेन लांगुर वाइल्ड लाइफ सेंचुरी दं बेखौ जोङो रायजो हिसाबै पाब्लिक हिसाबै जेसेबां रैखाथि नांगौ बेखौ जों रैखाथि होसिननानै जुदि जोङो बे खाथि खालानि सुबुङा बेजोंनो ओंखामखौ जोङो बांसिन मोनजासिनो बेफोरनि प्लेनिङा जोंनावहाय दङ आरो बेफोरनि जों प्लेनिङा जोंनावहाय दङ आरो बावखुंग्रि हिसाबै बेम्बु सेक्टराव गोबां रिच पेपार जों आं सानो जेरा डेभेलपमेन्टनि खोथा रायलायबाथाय आंना सास्टेनेबल माने फोजोबनो नाङा आरोखि जों बारायनांगौ आरोखि बबा थाबाय ना थाबाय फिसारियावथ' दा ओरैबायदि नाथुर दा बेखौ गामिनि हिन्जावफ्रा आइजोफ्रा जोंना हमो फानो दा बेहाय जुदि जोङो ड्रायार लाबोना होफैनो हायोबा बे सेल्फ हेल्प ग्रुपआ बेसेबां साबसिन बिस्रा सुबिदा मोनगोन आरो नोंहा नैबे बन्धन केन्द्रखौ जुदि जों लाबोनो हायोबा मोनसे केन्द्रआवनो मोजां माने फैसायाबो सेंसन जायो बेहाय गोबां आइजोफ्रा इनभल्भ जागोन बा हौवाफ्राबो इनभल्भ जागोन खामानिबो मोनगोन दा बेफोर प्रसेसखौ जोङो लाबोनो हायो बेम्बु सेक्टराथ' थाबाय ओरैबायदि जोंनि बेम्बु सेक्टरनि जुदि जोङो बेहाय गोबां फिसा फिसा इन्डास्ट्रिज लाबोनो हायो बिराद डेभेलप जायो आरो इन्टारेस्टिंलि बावखुंग्रि एरियायाहाय दाबो दानाय लुनाया बिराद रिच आरो सेरिकालचारा बिराद रिच एम्फौ फिसिनाया बिराद रिच माने नोङो दावखिबारि फारसे दा लकडाउनावबो जि दागासिनो दङ फैसा खामायगासिनो दङ दा आरो बेफोर जिया गोबां बायदि बायदि जायगायावहाय डिलिभार जायो आरोखि स' बिनि गेजेरावहाय सानो आङो बिनि गेजेरावहाय जेनेबा नोंथाङाथ' बिराद माखासे एनालाइज खालामबाय आं मिथिगौ दायो नोंथांनिफ्राय बिराद फिननाय मोनबाय रायजो राजाफ्रा गोबां बाथ्रा मोनथिनो मोनदों दायो मिथिबायना स' नोंथांनाव मा नलेज दङ बे नलेजखौ लानानै जुदि मोनसे दैदेननाय जायोब्ला आं बेयाव बुंनो सानला कि रायजो राजाफ्रा नोंथांखौ सायख'गोन ना सायख'आ अके बाट आं बेखौ बुंनो सानो कि नोंथांनाव नलेजआ दङ आरो नोंथाङा सासे हिन्जाव माहारिनि जानानै बे नलेजआ थादों आं बेखौ होनदों नोंथाङा सासे टेलेन्ट वुमेन फर बड' कमिउनिटिस आं बे टाइटेलखौ बुंनो हायो आरो बिनि गेजेरावहाय आं बेखौनो मोनथिबावनो लुबैदों नोंथाङा जुदि बेरायदोंब्ला 11 नं बावखुंग्रि कनस्टिट्युएन्सियाव जुदि बेरायदोंब्ला अब्ला बिनि गेजेराव नोंथाङा रायजो राजानिफ्राय बे फिननाय ओरैबायदि डेभेलपमेन्टनि सायाव जुदि नलेजेबोल जुदि नोंथाङा शेयार खालामदोंब्ला नलेजखौ शेयार खालामदोंब्ला अब्ला बिनि गेजेरावहाय रायजो राजाफ्रा निस्सय नोंथांनि नलेजखौ नुनानै अके बे जोंनि थाखाय जोंनि हालामनि बा जोंनि समस्तिनि गोबां मोजां टेलेन्ट सासे MCLA जागोन बा सासे EM जागोन अके हमना ला सापज बेबायदि स' बेखौ नायनानै जुदि सानोब्ला दा रायजो राजानिफ्राय रेसपन्सआ माबायदि जे नोंथांखौ भट होगोन होआ बेसेबांसो पार्सेन्टेज सोलायनाय जाय बाथ्रा बुंगासिनो दङ बेयाव बेसेबांसो सोलायमारगोन बायदि ओरैनोथ' खेबथाम देरहानाय जोंहा दनेश्वर गयारि दं बिनि गेजेरावहाय नोंथांनि बेलायावहाय बेखौ एसे फोरमायना होयोब्ला माने रेसपन्सआ बेखौ आं बुंनोसै रेसपन्सखौ दिनै आं सासे बिराद कमन वुमेन बा आङो सासे सिम्पोल आइजो हिसाबै आं बुंनो लादों आरो रायजो राजा आङो जुदि दिनैहाय UPPL नि सासे बिजाथि जानानै गाखोदों आं बेखौनो बुंदों आरोखि बुंबोबाय थादों आं रायजोआवबो बेहाय आं जानानै गेलेनाय नङा जों जानानैसो गेलेगोन ओमफ्राय जों बयबो आरो नोंथांमोना आंखौ अननांगोन सुबिदा होनांगोन मावनो थाखाय आरो बाहाय जुदि देरहासार जानानै फैयोबा रायजो राजानि अननाय बा
बिथांमोनहा सापर्ट होआबा मदद होआबा जों सासे ल' मेकारबो जानायनि सुबिदाखौ जों मोननाय नङा जास्ट खावलायनोल' हायो जे रायजो राजाया जुदि मदद होयोबा माने आं होननानै सासे ल' मेकार जानाय नङा जों होननानैसो ल' मेकार जागोन आरो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दंबावो आरो माने सेस्था खालामदों जेसेबां हायो आरो जोंनि मोनसे स्ल'गान UPPL निफ्राय होदों मोनसे भट मोनसे सोलायनाय मोनसे फसंथान बे स्ल'गानखौ लानानैनो जोङो आवगायलांदों जोङो जेसेबां जोंनि गेजेरावहाय बे नासयनाय बा थगायलायनाय बा बेयो जाहाथे दाजाथों गुड गभर्नेन्स बा सुस्थ' मोनसे सरकार बा गोग्गो खुंथाय जोंनि गेजेराव फैनो हाथों बेखौल' मिथिंगा लायो आरो बे मिथिंगा लानानै बेजोंनो आं उन्दैनिफ्रायनो आंना बिराद फेभरेट सं वी शेल ओभारकाम जेरावबो वी शेल ओभारकाम होनैनो जोङो माने आवगायबोबाय थादों वी शेल ओभारकाम होनैनो जोङो आवगायनानै माने जाफुंसार होनोबो हादों आरो गोबां खामानिखौ आरो आं सानो इमप्रुभ जाबोगासिनो थानो आरो आं सानो माने नोंसोरबादि इयुथआ जेला लोगो लाफादों बे नैबे खामानि माने आगान होनायावबो इयुथ इम्पावारमेन्टजोंनो जोंबो माने आवगायलांफानो हागोन होननानै सानो आरो स' बिनि गेजेराव जों गोबां बाथ्रा जों 11 नं बावखुंग्रि कनस्टिट्युएन्सिनि बा समस्तिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेयावहाय MCLA केन्डिडेट महरै UPPL हान्जानिफ्राय गसंनानै दङ जोंहा श्रीमती प्रतिभा ब्रह्म आं बेखौ मेडामखौबो होनसै मादैबो होनसै जिखौनो होनो नङा होमबा जों गेजेराव बे मोनसे स' बिनि गेजेरावहाय दायो आं नोंथांखौ मोनसे रिकुवेस्ट खालामो कि नोंथाङा जुदि मेसेज हरनो लुबैदोंब्ला रायजो राजानो स' नोंथांनिफ्राय माबायदि मेसेज आं बेखौ हरजानो लुबैदों कि माने एसे माने माबायदि मेसेज हरगोन नोंथाङा जुदि मेसेज हरनोबा पाब्लिकनि थाखाय आङो बेखौल' मोनसेल' मेसेज आङो हरनो लुबैदों जोङो बयबो सुबुं जानानै आरो जोङो माने भारत बादि माने रायजोआव थानानै जोंहा संबिजित बा कनस्टिटिउसनेल राइट्स दङ जोङो बे राइट्सजोंनो जोङो आवगायलांनांगोन जोङो जेब्लाबो न्यायनि थाखाय मावनांगोन न्यायखौ जेला जोङो समाजाव लाबोनो हायो होमबासो जों गोजोनखौ लाबोनो हागोन आरो गोजोन जेला फैगोन होमबासो जोंनि गेजेराव अल राउन्ड डेभेलपमेन्ट बा बयखौबो समानै लानानै आवगायलांनाय बा जौगालांनायनि बे स्ल'गान बा बे बुंनाया जाफुंसारगोन होननानै आं सानो स' जों दिनैहाय 11 नं बावखुंग्रि कनस्टिट्युएन्सि बा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव गोग्लैनाय जोंहा MCLA केन्डिडेट महरै गसंनानै दङ UPPL हान्जानिफ्राय श्रीमती प्रतिभा ब्रह्म मेडाम दायो जों बेजों गोबां मोगा मोगिनि गेजेराव गोबां बाथ्रा रायज्लायबाय गोबां बाथ्रा गोबां लं आरो बिथांजों जों जुदि रायज्लायोना अब्ला दाबो जोबनाय नङा बा जों बे गेजेर खन्दआव जों बे मोगा मोगिखौ बन्द बा एसे फोजोबनाय लामायाव दोनथ'नांसिगोन मानो होनबा गोबां गोलाव जाद्रायोबा खायसे मानसिफ्रा नायनोबो बरिं मोनो नङा होमबा स' बेबायदि जेसेबांखिनि रायज्लायनाय बेनि गेजेराव नोंथांमोनानो एसेबाबो मिथिनो मोनखाबाय बायदि आरो बे बिथाङाव बेसेबां नलेज दङ दायो खोथाया जाहैबाय कि नोंथांमोनहा नैबे मेडामखौ नोंसिनि एरियानि MCLA महरै सायख'गोन सायख'आ बिसोर नोंथांमोननि खाथियाव आं बेयाव फैदों हाइलाइटनि थाखाय जे बिथाङा सोर बिथाङा मायाव दङ दायो सोरनि हान्जानिफ्राय गेलेदों आरो बिथाङा जुदि देरहायोब्ला मा खामानि मावगोन सिगांनि थांनाय बोसोराव जायफोर MCLA जाना दं बिथांमोना मा गोरोन्थि मावदों स' बिनि बेलायाव जों गोबां बाथ्रा सावरायबाय आं बे बाथ्राखौनो दिनै बे बाथ्राखौनो बुंनानै आं बेयाव दोनथ'नो सानो कि नोंथांमोननि गोसो जायखौ सायख'यो जायखौ सायख'आ बाट आं बेयाव फैनानै जोंहा होबाय आरो बिनि गेजेराव नोंथांमोना दायो सोरनो होयो सोरनो होआ बे नोंथांमोननि सायावसो दंसै आरो स' आं एसेयावनो नोंथांजों बिदाय लानो सानबाय मोगा मोगियाव आरो गोसो गोरबोनिफ्राय टाइम होनायनि थाखाय आं नोंथांखौ खुलुमनाय जासिबाय आरो रायजो राजाफोरखौ आं बेखौनो बुङो निस्सय नोंथांमोना माबा मोनसे नलेज मोनबाय जोंहा श्रीमती प्रतिभा ब्रह्म मेडामनिफ्राय आं बेखौ आसा थायो स' खुलुमनाय थाबाय बयनिबोसिम आंनिफ्राय गोजोननायबो थाबाय